खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशना फेन्सि बाजाराव आयेन बेरेखा पताका गलाफोराव सिग्रोमदों। लरेन्स बिजनय हानजानिफ्राय सासे 10 बोसोरनि गथ'साखौ बुथारनायनि हुमखि। अग्नुराव सानै उदखारिफोरनि जिउ खहा। गुवाहाटीनि थागिबिफोरा दिगुलि फुख्रियाव बिफां दानफायनायनि हेंथायै सोमावसारदों। बाक्सानि सखादलाव कंग्रेस दलनि मावसुमा मेलजों लोगोसे जयनिं हाबाफारि। बाक्सा जिल्ला बिसायख'थि आय'गा भटार फारिलाइनि ड्राफ्टखौ फोसावबाय। एयार इन्डिया बिरखंआ सा10 केबिन क्रिउखौ सासपेन्ड खालामदों। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारियाव मुलुगनां खौसेथि सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशना आयेन बेरेखा पताका गलाफोर आरो गनायथि गैयालासे लामायाव फानग्रा फालांगिरिफोरखौ नोजोर होनानै मोनसे अपारेशन खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिएमसिनि मावख'गिरिफ्रा हर गेजेराव सिग्रोमनाय समाव फेन्सि बाजार ओनसोलाव गोबां पताकानि गलाफोराव सिग्रोमदोंमोन। मख'नो गोनांदि बे अपारेशनाव मोननै फालांगि गलाखौ सिल खालामनाय जादोंमोन आरो आयेन बेरेखायै पताकाफोर फानग्राफोरनि फारसे जुरिमाना फोनांनायबो जादोंमोन। बेनि अनगायैबो गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेशननि मावख'गिरिफोरा ओनसोलाव मैला खालामनायनि थाखाय फुटपाथफोराव जाय फालांगिरिया गला फज'दोंमोन बेसोरखौबो होखारदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। समाजारि बिजों इन्स्टाग्रामाव 9 लाखनिबो बांसिन फलोवार्स गोनां दिल्लीनि सासे 10 बोसोरनि गथ'सा अभिनव अरोराखौ लरेन्स बिजनयनि मोनसे हानजानि सुबुंफोरा बुथारनायनि हुमखि होनाया समाजारि बिजोङाव गोसारलादों। जाय बाथ्राखौ लानानै अभिनवनि बिमाया जिंगासिनो गोनां जादों। अभिनव अरोरानि बिमाया समाजारि बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लरेन्स बिजनय हानजानिफ्राय मोनसे फन कल फैदोंमोन जायनि गेजेरजों फिसाज्ला अभिनवखौ बुथारनायनि हुमखि हरनाय जादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे जाथाया हिन्दु स्कलार स्वामी रामभद्राचार्यजों सोमोन्दो थानायनि जाहोनाव जादोंमोन। मानोना समाजारि बिजोङाव रामभद्राचार्यआ धोरोम सभायाव अभिनव अरोराखौ सोंखारिनायनि मोनसे भाइरेल भिडिअ'आ गोसारनायबो जादोंमोन। बे भिडिअ'आ 2023 मायथाइयाव रेकर्ड खालामनायमोनब्लाबो गोबां भाइरेल जानायनि जाहोनावनो बेबायदि हुमखि होनाय जाथाया जादोंमोन होननानै मिथिहोदों। जम्मु काश्मीरनि अग्नुर सेक्टराव मंगलबार फुंनि समाव गोख्रोङै अपारेशन खालामनायाव सानै उदखारिफोरखौ रैखाथि हानजाया एनकाउन्टार खालामनाय जायो। मख'नो गोनांदि बे अपारेशनखौ समबार खालिनिफ्रायनो खालामनायाव दासान्दि गासै 3 उदखारिफोरखौ एनकाउन्टार खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो गौर जायगानि जगबान ओनसोलाव थानाय आसन मन्दिरनि साखाथियाव जवानफोरा सानै उदखारिफोरखौ एनकाउन्टार खालामदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। बबेखानि समबार फुंनि समाव एलअसिनि साखाथिजों थांनाय जवानफोरनि एम्बुलेन्सआव हरखाबै उदखारिफोरा गाग्लोबनायनि उनाव बेलासि समाव एनएसजि कमान्ड' आरो स्पेशेल फर्सआ बिसोरनि सायाव फिन गाग्लोबफिनो। बेनि अनगायैबो मंगलबार फुंनि समाव थरनै बमा बेफ्रुहोनायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो बे अपारेशन खालामनायाव दुखुनांथावै जवानफोरनि मासे सैमाया उदखारिफोरनि गुलियाव जिउ खहा जायो। दासान्दि उदखारिफोरनि बेरेखायै जवानफोरा गोख्रों नोजोर होनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटीनि थागिबि सुबुंफोरा दिगुलि फुख्रियाव बिफां दानफायनायनि हेंथायै सोमावसारदों। मख'नो गोनांदि फ्लाइअभार लुनायनि थाखाय लामा बानायनो गोबां बिफांफोरखौ दानफायनो सोरखारनि थांखिनि बेरेखायै गुवाहाटीनि दिगुलि फुख्रियाव गोबां अनजिमानि सुबुंफोरा ज' जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बिबानगिरिफोरा दिगुलि फुख्रियाव खमैबो फां 30 बिफांफोरखौ दानफायनो थाखाय थांखि लादों। जायगानि थागिरि सुबुंफोरा सोरखारनि बे थांखिनि फारसे इयुनाव जानो हाथावना आबहावा आरो बिथिङारि खहानि बागै जिंगा सिदों आरो सोरखारनि बे थिरांथाखौ हेंथा होनानै मंगलबाराव ओनसोलाव मोनसे बेरेखा दिन्थिफुंनाय दिन्थिफुङो।
थागिरि सुबुंफोरा बे हेंथा दिन्थिफुंनायाव बे ओनसोलाव फ्लाइओभारनि गोनांथि गैया आरो बिनि सोलायै बिफांफोरखौ संरैखा खालामनायनि गोनांथिनि सायाव दाबि खालामो आरो बेफोर बिफांफोरा गोमालांनायनि उनाव ओनसोलनि मिथिंगायारि समायना आरो जिब जुनारखौबो खम खालामगोननि बाथ्राखौबो बुंथियो। बाक्सा जिल्ला ओबिसि आरो आईटी सेल फोसावदिं बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्ला एनएसइउआई नि मददजों 13 नं कक्लाबारि बिटिसि बियाब सखादल बाक्सा जिल्ला कंग्रेस दलनि मावसुमा मेलजों लोगोसे जयनिं हाबाफारिया मंगलबार खालि जानानै थाङो। बाक्सा जिल्ला कंग्रेस दलनि लेङाइ आफादगिरि कालिलुर रेहमाननि मेल सामलायनाय बे हाबाफारियाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि कालिलुर रेहमाना बाहागो लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव आसामाव बीजेपी दोलोआ सोरखार खुंनायाव फेलें जादों होननानै दाबि खालामो। बेजों लोगोसेनो बीजेपीआ आसामाव मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोनानै रायजो राजाफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों होननानै अजद होयो। लोगोसेनो फैगौ 2022 मायथाइयाव आसामाव जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव देरहानानै कंग्रेस दलोआ सोरखार दागोना रोखा होननानै आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि कालिलुर रेहमाना दाबि दैखाङो। लोगोसेनो बिटिसि ओनसोलावबो कंग्रेस दलोआ गोख्रोंसिन खामानि मावनो लानायखौ फोरमायो। बे मावसुमा मेलाव गोबां रायजो राजाफोरखौ कंग्रेस दलोआव हाबनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बुंथिगिरि प्रणब ज्योति दत्त, ओबिसि सेलनि जेनेरेल सेक्रेटारि प्रणब सैकिया, एसटी सेलनि नेहाथारि मिरुजित बसुमतारीमोनजों लोगोसे गोबां रायजो जिल्ला थाखोनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। बाक्सा जिल्ला खुंगिरि मावख'नि सावराय जथुम नब्लाङाव बाक्सा जिल्लानि ड्राफ्ट बिसायख'थि फारिलाइखौ फोसावबाय। बिसायख'थिनि गोहोआ धार भटार फारिलाइ, बेनिखायनो बिएलअजों लोगोसे बिसायख'थियाव बाहागो लानाय गासैबो गाव गावनि मावनांगौ हाबाखौ गोथौयै मावनांगौ होननानै जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि प्रतिसा दत्तआ बुंथियो। बेखौबो मख'नो नांगोनदि बे ड्राफ्ट भटार फारिलाइआ मोनसे जुनिया गोनांथि दङ। जिल्लानि मोननै आयेन आफाद बियाबफोरनि गेजेराव सा 1,01,397 हिन्जाव भट होग्राफोरजों लोगोसेनो गासै भट होग्राफोरनि अनजिमाया मानास विधानसभा बियाबाव सा 2,04,306 जेराव सा 1,02,909 हौवा भट होग्राफोर दङ। बेबायदिनो 42 नं बाक्सा विधानसभा बियाबाव सा 97,836 हौवा भट होगिरिफोरनि बेरेखायै सा 99,749 आइजो भट होग्राफोर दङ आरो गासै भट होगिरिफोरनि अनजिमाया 1,91,583 सा। मानास विधानसभा बियाबाव 241 भट मिरुफोरबो दङ, जेराव 245 विधानसभा बियाबफोराव 227 भट सोग्रा मिरुफोर दङ। मख'नो गोनांदि बे बिसायख'थि फारिलाइयाव माबाफोर गोरोन्थि थालांदोंब्ला 28 नबेम्बरसिमाव गावसोरनि अजदफोरखौ होनो हागोन आरो बे अजदफोरखौ 24 डिसेम्बरनि गेजेराव फोजोबनाय जागोन। टाटा ग्रुपजों सामलायजानाय एयार इन्डिया हान्थियारि बिरखं कम्पानिया गासै 60 केबिन क्रिउखौ सासपेन्ड खालामदों। आथिखालाव बिस्तारा हान्थियारि बिरखंआ एयार इन्डिया हान्थियारि बिरखंजों जयैनो सरजाब जानायनि उनाव केबिन क्रिउफोरखौ थानो थाखाय हटेल रुमाव मोनसेयावनो रानलायनानै थाहोनो थाखाय एयार इन्डिया हान्थियारि बिरखं कम्पानिया मोनसे गोदान पलिसि एबा बिथोन जारि खालामदोंमोन। नाथाय बे गोदान पलिसिनि हेंथायै केबिन क्रिउफोरा प्रटेस्ट खालामनायाव जायफोरा मैखोम बिबान लाबोदोंमोन बिसोर 60 खौ सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि एयार इन्डिया बिरखं कम्पानिया बिस्तारानि सा 12,000 केबिन क्रिउखौ लाफानानै गासै 25,000 केबिन क्रिउ दंसै। बेनिखायनो थाहोनायनि थाखाय रुमनि आंखाल जानायाव रुम मोनसेयावनो सानै थाहोनो थांखि लादोंमोन एयार इन्डिया कम्पानिया। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जआव बासबारि रेन्जनि बिबानगिरिनि बानजायनायाव मैया मंगलबार खालि मुलुगनां खौसेथि सान फालिदों।
मुलुगनां खौसेथि सानजों लोब्बा लाखिनानै फुंनि 6 रिंगायाव हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा गेटआव रान फर इउनिटि हाबाफारिखौ बेखेवो बासबारि रेन्जनि रेन्जार बारेन बर'आ। मख'नो गोनांदि बासबारि रेन्जनि गाहाय हाबग्रा गेटनिफ्राय बासबारि रेन्ज ओनसोलाव मानास टाइगार प्रजेक्टनि मावख'गिरि मावसुमाफोर जायगानि मिथिंगा मोजां मोनग्रा रायजोआ गिदिर खारनाय हाबाफारिबो खुङो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।